रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं मा फोरमायनो सानदों बेनो जाहैबाय जोंथ' संसार जानाय मानसि गथ' गथाय दं परियाल दं दा बे जों बादि संसार जानाय हौवाफोरनि थाखाय एबा हाबा जानाय व्यक्तिफोरनि थाखाय मोनथिनो गोनांथार मोननै खोथाखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन आरो संसार जानायजों लोगोसे खामानि दामानि बेस्थ' थानायजों मा जायो जों गाव गावनि बैसोफोरखौनो मोनथिलायलाङा जेब्ला समा फैयो अब्लासो जों बे बैसोखौ मोनथियोबा गोसोआव फैयो नङा होमबा रायजोफोर आं दिनै जि खोथाखौ होननो सानदों बेनो जाहैबाय जों हाबा जानाय हौवाफ्रा एबा जायफोर हाबा जानाय बिथांमोनहा बबेखौ गोसोआव लानांगौ बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों बेनो जाहैबाय जों हौवाफोरनि थाखाय हिन्जावफोरनि बार्थडेखौ गोसोआव लाखाथारनांगौ आरो मोनसे जाहैबाय बे हाबानि डेट एबा हाबा जानाय एबा जुलि जानायनि थं एबा दिनखौ जुदि बारायखौथ' गोसोआव थाया डेटखौ जुदि गोसोआव थायाबा खिन्थु बियो एसेबाबो हाबा जानाय हौवाफोरनि थाखाय प्रब्लेम जानो हागौ दा बेखौ लानानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे फिसा जोंनि न'आव आंनि हिन्जावनि बार्थडेनि थाखाय केक मोनसे लाबोदों होनोथ' जेबो हाया अब्लाबो गोसोखौ खुसि खालामनो थाखाय केक मोनसे लाबोदों दा बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो सानदों नायलांदो नै बेनो हिन्जावनि बार्थडेआव बुरखायनो थाखाय लाबोनाय लामसाम एसे फिसा केकखौनो बानायना लाबोबाय बेजोंनो बुरखायसाबसै मानोना जोंथ' जेबो होनो हाया जाहैबाय अब्लाबो बार्थडेखौ जुदि गोसोआव लायाबा सिगाङावबो होनखाबाय आं हाबा जानाय हौवाफोरनि थाखाय मोनसे गिदिर प्रब्लेम जानो हागौ नङाबा हयथ' एसेबाबो गेंग्रें गुन्द्रा जाखागोन नैबे खिन्थु 64 नङालै रायजोफोर माने बुरिया नायस'नो नायस'ना एथ'ग्रा बुरियाखै दे दाबो 64 जाद्रायाखै 46 नाथाय बेबा आधार कार्ड ना पान कार्ड ना मानि ना बांसिन मोनथिलायलांला नाथाय अब्लाबो 46 होनना मोनथिगौ नाथाय 64 बानायनानै दोनदों दा बुरिखौ लेंबोनोसै एसे बेजोंनो सरप्राइज होनोसै हेलौ रायजोफोर नायलाय नै बुरिया फुरलिन्दिन न'खनायाव थाखोमानानै माबा देरलागासिनो नङा माथो आंहा दासो दुगैनानै देलायनायानो गावनि बार्थडेखौ देलायना थाखाथारदों बे दुगै नङा माथो दा नायलाय बे माबि माथो फैसा गैया होनदोंमोन नोंलाय मा नांनायनि बानायलाबाय बुरिनि बार्थडेखौ गोसोआव गैया जायो नामा फैसा थाला बि दाथा एसेथ' खालामनांगोन ना नोंनि बार्थडे नालाय बानायबायब्रा नङाबा नों गोसोआव मालाबा दुखु मोनलायगोन आंखौ बावदों सानखादोंमोन बे आं बावाखैथ' गोसोआव दङ हानोसै माथो खालामबावनो सानदोंहाय बावाखै दे हानोसै फैदो केकआ मोजां जायाखै मोजां जाथारदों आं बेबायदि कालारखौनो मोजां मोनथारो आंथ' जानो लुगैनाया हामथारला आरो माथो जाखो बेलाय आं बेसे जादों नामा माने 64 जाखो आं एथ' बुरियाखैहाय फाग्ला फाग्ला दा खालामो नङाब्रा नोंखौ बार्थडेनि ओरैनो सरप्राइज नालाय ओरै एदावदोंब्रा दे होमबालाय आं एथ'ग्रा बुरियाखै बेसेथार नङाब्रा आंलाय नोंखौ एदावदोंसो ओरैनो सरप्राइजसो ना 46 नङा होमबा एबार जाबाय दासो जादों दा दे माथो आं ओरैनो एदावदोंसोब्रा नोंखौ बार्थडेनि फिसानो एदावदोंमोन नंखायनोथ' 64 बानायनानै दोनदां आंनो जायाखैबा नों मारै जानांगौ जाखो सोर हागोन आं हागोन बिगुमाया आंसो हागोन सानदोंलै लाइटारजों साबसिन जागौमोन दा लाइटार गैया न' सलाय लगायदो मानसिफोरखौबा लाइटारजोंसो लागायनाय नुयो आङो रोंगौथ' मालाय फरखौ लागायग्रोथारदोंलै फरखौ लागायग्रोखानांगौ दे होमबा 46 जाबायानो माथो आयौ हाफ सेन्चुरि जानोसैलै माथो नोंबो बाब गैलाहाय दे खोमोनसैहाय दे खोमोनथारदो जानलुबैथारबायदोंलै हिन्जावा हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ माय डियार प्रिया आयु लहानि सिखा नालाय आजिखालि र' दे हाबायथ' हाबाय नोंसो जाग्रोनांगौब्रा नोंसो दौग्रोथारनोसै आंहा नोंसो नै खुगासो सिगारथारलायबायहां थाब थाब जानो लुगैनायाथ' नै जाग्रोथारदो जाबाय एबारसो जों जानोसैब्रा दे एबार होदो आहाबो जानोसै हानोबो रोङालै सिखायानो जाथाराहाय दे सिखाखौ नांथारला दे आंबो लुगैलायबाय हा केकआ रोखोमा गोथावथारहाय दा उनाव जानोसै गथ' फिसाफ्राबो जाथोंसै
ओमफ्राय मा खालामनांगौ दे दाना केकनि उनाव गल्ला जानो गल्ला आयौ गब्रा र' नोंहासो जनम जादोंना दासो उन्दै गोरलै मानसि दे बेखौ गब'सोर थाबथायो दे आयै दुरबलथारलै दासो जोनोम जादोंना बैसोखौ बे बार्थडे फालिबासो मोनथियोलै नङाबा मोनथिया नङाबाथ' नोंखौ बुरिथारबाय सानदोंमोनलां दाबो बारा बुरियाखै माथो फाग्लाखौ दा आरो गोसो खुसि जादो दे जेबो होनो हाला मदिया मा होनदों सना दाबायथ' होनदों आरो फरेनाव बेरायनोबो दा लुगैसै जाबाय ओइ खोनासं एबारनि बार्थडेया बेनोसै जेबो होनो हाला नोंथ' मोनथिखागौ गरिब मानसि फैसा गैया फिसाफोरखौ फोरोंबायनानै थाखा फैसा गैखाया जेने थेने बेजों खुसि थादो दे एबार दे थायो आहा दे होमबालाय दे एसे खुलुमसै दे जिउ गोलाव जाथों गले सातथा जोनोम नोंखौ मोनदों र' एसे बोरो होङोहाय आं र' बेसे गिदिर जाखोनाय आयौ हायालै फाग्ला मासे गिलोलै बे रायजोफोर दिनै बुरिनि बार्थडेनि एसे फिसा मा बुरि होनबाय थायोबा बावदोंलै होनफ्लांदों बुरियाखै दे दिनै बुरिनि बार्थडेमोन लामसाम ओरैनो केक मोनसे हानानै बेजोंनो गोसोखौ खुसि खालामबाय आरो बयनिसिम खुलुमनाय जासिहरफिननाय भिडिअखौ एसे दोनथ'नाय जाबाय दे गोजोन्थों।